चेम्बाराव फैदो। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एक्सक्यूज मी डॉक्टर डिबर। माबाफोर बुंनोबा बुंदो। सार, बेनि अनगायै माबाफोर पजिटिभ राहा दं नामा? राहायाथ' थेवबो नोंथाङा गुबुन गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो देखायहैनो हागोन नामा? निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एसे गोब्राब। रन्जित, नों मा सानखो? रन्जित, बेयाव सोंनांगौ आरो बुंनांगौ मा दं? डक्टर बुंनाय बाथ्राया सैथो। नों माब्लाबाबो गथ' बानायनो रोंनाय नङा। डक्टराथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना, गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो दिन्थिहैनायनो। डक्टरनि बाथ्राखौ दोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गोजानब्लाबो खाथिब्लाबो बे डक्टरानो डक्टर, रावबो इसोर नङा। अब्लाबो गोसो मोनस्रा मोनस्रा खेबसे दिन्थिहैनाय जागोन नामा? आंहा बेबायदि गोजानाव थांनो समबो गैया आरो एसेबां रांबो गैया। हायोब्ला नों नोमा नोम्फा आरो नोंनाव बिनालाय। Jugu दाउथु गाबदों। हा माब्रै एफा गुदुंखौनो जौथां माथां गग' गागे लोंखोब्रा गाथिया। फा गुदुंब्रा दै, थान्दा बरफ बायदि थान्दा गुसुसो। फाग्लि गावब्रेंनि साहाखौ लोंबाथाय आहा हाथाइनि रोदायासो दोरोदला जोबनो नागिरो। नै माबा बिबुआसो थनथ्रदला हैजोब्बाय। आंनालाय माथो गुदुंलायब्रा। बे आवसोआ बेबादिनो ख्लेब ख्लेब जंखायो बेखौ बाथाय। बुजिबाय आं।
गावब्रेंआ बेबायदि जंखायनाय मानि बियो नोंखौ सिरि सिरि गोसो थोखोमानानै दंब्रा जाम्बा। गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नायैया माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलाय लांबायलै आदै। जोंबायदि नांगाल फासिखौ नाङानो मालाय लेखा गोरोंसो नांगौनो। जाम्बा बेखौनो बुद्धि गैया जाबाय। बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्रा फोरोंदोब्रा आदै। आया मादै गोनाङावनो मोरोनाखौ राय मा बै मानसिखौ नायहरनायसै। हो बबे बै ब्लु सार्ट गाननायानोथ'। बै मानसिया जोंखौ दहायनिफ्रायनो नायहरगासिनो दं। बैखौ आंबो नुगासिनो दङ यार। थौलाय जोंनो माबा खामानियाव फैयो नामा? औ नोंथांखौ माबा जोबोद सिन्थायाव थानाय बायदि। नोंथांहा माबा मोनसे प्रब्लेम जादोंब्ला गोनो गोथो खालामालासे जोंखौ बुं लोगो साननानै। जायनि खाथियाव आंसो थांनो सानदोंमोन बिसोरनो आंनि खाथियाव साफिग्रोबाय। जों नोंथांजों जिरायफानो हागोन नामा? जिराय गमामायैनो दङ। साननो थाङोब्ला समस्याया जोबोद गिदिर। समस्याया हाजार गिदिरानो जाया मानो जोंनि गोराया मुसुरगासिनो सल्भ खालामगोन। गोरा? औ सोर गोरा? ड्रागन। ड्रागन? बे ड्रागना जायखिजाया खामानियानो जाया मानो मानसि खावनायनिफ्राय बुथारनायसिम मावनो थियारि। बुं नों आंनाव मा खामानि लाना फैदों? गोरा, आं आंनि हिन्जावखौ गारनो थिरां लाबाय। जाहोना? आंनि हिन्जाव निलिमाया सांग्रेमा, गथ' बानो रोङा। आं मा खालामनांगोन? गोरा, आं खुनु कर्ट कासारियाव थांनानै डिभर्सबो लानो सानाखै। आं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै। आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों। आंबो बेखौनो लुबैदों। मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां गोजान थानो हायो एसेबां मोजां। पुलिसा मोदोमोब्ला गासिबो खतम। गोरा, आङो गोख्रैनो बर' समाजनि आफादगिरिनाव थांनानै फाथैलाइ बिसिनायनि साब्रैखौ हैनोसै। नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन। बेथ' आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा। नाथाय नों बे खामानिनि थाखाय 50,000 रां होनांगोन। राजि? राजि। नै निलिमा बिफा, आं दिनै माबा फिसा निलिमाखौसो मारुथि गाखोलायनानै फैनाय सिमां नुदोंहाय। रंजार मा नोंहासो मारुथि काराव बिजामादैजों स्रें जजाबनानै आलासि जानो थांफानो मोनगोन। नोंनाबाथाय खालि बिदि हेबनायल'। बेखौ हेबनाय होनालै जाम्बि मेजेरनायसो।
रन्जितआ फुङाव जा ओंखारलांदों बेनिफ्रायनो दाबो न'आवनो हाबफैफिनाखै सानसेमानि बहा थाखो बहा जाखो आंनि गथ' गैयै जाहोनखौ डक्टरा फोरमायनायनिफ्रायनो बेबायदिनो गोदाव सोराव जानांबाय बियो आंखौ दाहमथा आं जेबो जायाखै आंखौ होंगार माब्लानिफ्राय एसेबां फुजानो सांग्रे मोनजों रन्जित नों मा बुंनो गोसो बुं आं जेबो गाज्रि मोना बेनो आंनि खाफाल इसोरनि हरनाय दान खुगायाल' दावमैना नाथाय आंनि नांगौ होनो हाया बानजि हिनजाव रन्जित दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो पाप नांगोन पाप पाप आंनाव पाप नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय पाप रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो बेथ' मोजां बाथ्रा रन्जित नों बे सनानि खाबुखौ नागारोब्ला नों बावदासो जागोन रन्जित मा नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं बुंदों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो थां थां That's a good wife रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके निलिमा आइ गोसोखौ लोरबां दाखालाम फिसा इसोर दङ ना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन रावबो जानो लुबैनानै जाया मिथिंगानि नेम बायदियै जेरै साननि उनाव हर हरनि उनाव सान जायो थिग बिदिनो सुबुंनि जिउआवबो घरि सु बायदि अराय गिदिंबाय थायो नैबेयाव 50,000 दं रायजानायावल' सुबिदा थांसै
साबायखर फिसा नों नङामोनब्ला आं दिनै लामा आन्दायबायमोन रिन्दाव आफा थां नोंना नावखौ मटर लामासिम दोनलांदो आफा थांदो आइ मा मा लानांगौ लानानै ओंखारदो दे दागाबसै आइ हामबायसै गोरा रन्जितआ बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बिसिखौ सिलिगुरियाव खेबसे चेकआप खालामहैजानायनि थिरां लादों बे सनानि खाबुखौ जों नागारनो नाङा आं बारा बुजियाखिसै गोरा देवखाखर आरो खांख्राइ नोंसोर बे मानसिखौ लानानै सिलिगुरियाव थांनांगौ बेनि उनाव मा खालामनांगौ बेनि राहाया आंनाव दंसै बुजिबायथ' जागोन बस बिथाङानो डाक्टार साहाबा बिथाङा रन्जित बाबु प्रब्लेमा मा बेनि थाखाय नोंथाङा काउन्टाराव 50,000 रां डिप'जिट खालामनांगोन जागोन डक्टर साहब नार्स सार पेसेन्टखौ चेकआप रुमाव लानानै थांदो फैदो मा दानदों जारौ गावब्रें मेगनजों नुखानानै सोंफ्लाबायनायखौनो आं नै आगै खुमब्राजों हालदै संख्रि बानलु मस्ला मस्लि थादेरो नालाय नै आगै गावब्रें नों आंखौ मानो बेदर गोथां खारनाय बायदि खालामो आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि खुरखौ दाख्लाबनै दाजाखानबो फाग्लाखौ मा रागा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो हाना होनसैब्रा गारां नाङा आच्छा गावबेंआ नोंखौ एसेबो गोसोथारा नामा गोसोथोनायखायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरों गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै आदा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङालै नङाले होद नङा होनदों होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङालै नङाले ओइ फाग्ला हैद तेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नङालै खोनासं नङालै खोनासं ओइ फाग्ला
नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं नै फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं ओइ फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां फाग्लाखौ दा थाव सोबागोनलां आइदि एफा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय बुंनो थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे येस एस नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस येस मोजाङै बुंलै येस येस फाग्ला एस मानि गादासोलै येस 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 औ जाबाय दानिया बुंदोलाय न' न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय न' नङालै न' नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा ए न' मानि नङा येस मानि नंगौ येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस न' येस येस न' येस न' येस येस न' येस न' येस औ जाबाय दानिया नों गाव बेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथार नों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों सानना गोसोथोगोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा दानि दिनाव साख्रि नागिरनाया हाजो थिखिनायाव खासेव बिदै नागिरनाय बादिसै एम.ए. डिग्री थाब्लाबो एसिएस आइएस डिप्ल'मा थाब्लाबो लाख रां गारब्लाबो साख्रि मोननो थाङा देवखाखर आरो खांख्राइ बेनिखायनो आं नोंसिनो बे गोरलैयै रां खामायनायनि राहाखौ फोरोंदों उरायना मा डार्लिं नों मिथिगौ मुलुगनि बयनिख्रुइ गोनांसिन जिरादानो जादों रां खोनासं रन्जित सोरगोयारि कन्ट्राक्टर बाबुआ जोंनि माखाजियाव नांनानै दं दा जोंनि मैहुरा रन्जितनि सायाव आं मा खालामनांगोन डार्लिं खोनासं Excuse me. सरि Thank you. नोंथाङा मिस्टार रायना बै नार्सिंआवबो लोगो मोननाय नार्स बाय द वे आं रन्जित सोरगोयारि आं मोजाङैनो मिन्थिखागौ थेंक इउ बेयाव थं गसंनानै मानो थना सिङाव जिरायनानै गोसो दङब्ला थौदो ना नोंथाङा बेयाव माब्रै आंखौ नोंथां होननानै मान होनाङा उरायना होननानै गाबज्रि मिस उरायना जोबोद गोदैमोन सरि
बेयाव सरिनि मा खोथा दं? आं फंसे खोथा बुंगौमोन। मा खोथा? आंनि जिउनि कनफिडेन्सियेल खोथा। बाव बोरै रायलायजानो दस्रायाव थौना। थौ। बुंना नोंनि लाइफनि मा कनफिडेन्सियेल खोथा? नों आंखौ मालाय साननो नाङा, गावनि साननानै बुं। बुंबा मालाय मा मुलाम्फा जानो? गावनि गोसोनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो मोनोब्ला गोसोआ रेजें मोनोनो। बुंना। बिब्दिब्ला खोनासं। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। बिदिब्लालाय बेखौ डाइभर्स खालामनानै गुबुन सासे गोदान लाबानो जाबायना। आं बादिखौ सोर लानो? आं दंना, आं नोंनि गदाय जागोन। नंगौ? नंगौ। गोरा, रन्जित बाबुआ नोंथांखौ लोगो हमनो फैदों। बेखौ फैनो। बुं रन्जित, मा खामानि लाना फैदों? गोरा, आं दिनैनो आंनि हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरनोसै आरो फाथैलाइ बिसिखांबानो आं गुबुन सिख्लाखौ हाबा खालामसै। गाहाम। मा मुं बे गोदान सिख्लानि मुङा? मिस उरायना। खोनासं, नों नोंनि खामानिखौल' मावदो, जों जोंनि मावनांगौखौ मावनोसै। नाथाय बिनि थाखाय 50,000 रां होनांगोन। जागोन गोरा, नाथाय गोरा। बुं, मा बुंनो? नोंथांखौ नांगौ जायोब्ला नोंथांनि महरखौ बोरै सिनायनो? ड्रागना महर देखायनानै जाग्रा सावथुननि जोहोलाव नङा। नों बिनि सोमोन्दै सोङैयानो गाहाम। नों थांनो हासिगौ। साबायखर उरायना, आं मिन्थिगौ नों उथ्रिसारनो हागोन। नों नोंनि अपारेसनखौ लाखिबाय था। अके, बाय। रन्जितखौ आं थांनाय माखासे समनिफ्रायनो माबा सोलायनाय नुबोगासिनो दं। गोसोआव दि मा साननानै दं गावसो मिथिसिगौ। हे इसोर, आंनि गोसोखौल' दासिफायसै। रन्जित, नों आंनि सोर? बहा थाङो बहा थाङा सोङो? नों दिनैनिफ्राय आंनि जेबो नंला। ओंखारलां दिनैनो आरो दानो। बे न'आव नोंहा जायगा गैला। दहाय रन्जित,
आंनि खर'नि थै मोननांगोन जेबो खोथा गैया ओंखारलां सालि गथ' बानाय रोंगोन बानजि हिनजाव जेबो खोथा गैया ओंखारलां दहाय रन्जित आंखौ बिदि दाख्लाब फाबलांगोन बे न'खौ आरो न'खौ गारनानै आं जेरावबो थांनो हाया मानोना नों आंनि फिसाय जिउनि मोदाय खबरदार नों आंखौ फिसाय दा बुं दिनैनिफ्राय आं नोंनि फिसाय नंला नोंबो आंनि बिसि नंला दिनैनिफ्राय आरो आंनि सिगाङाव मोखां दा दिन्थिफैसै
नै रन्जितआ निलिमाखौ हरबायनो मा आं मटर लामासिम नायफिनांसै नामा आफा ओइ बेबादि गाबनो हामा आइ उनाव गासिबो थिग जालांजोबगोन रन्जितखौ आं खनसे लोगो हमहैसै नामा आफा जेबो मुलाम्फा जानाय नंला आदा मानसि सिफायनानै लानाय जाहैगोन निलिमाया थिगखौनो बुंदों फिसा गुदुं गुसु थांनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा बिमा फिसाखौ सिङाव लानानै थांदो थुदो आइ सिङाव थुदो आदा आफादगिरि आदा आफादगिरि फासो जाखोलै एफा हरावलाय जोंसोलै आदा नोंखौ नांथ'गौमोन जोंसोलै आदा गिनाङा हाब सोर जाखोलै एफा हरावलाय नोंनो नङा होमबा बर' समाजनि आफादगिरिया औ न'नि मानसिफ्रा उन्दुजोब्बाय नामा औ दहायनो उन्दुजोबदों एसे सिरि सिरि रायलाय रावखौबो सिनायाखिसै आं सिनायनानै लाखा बुजिबाय बुजिबाय गाबोन बर' समाजनि मिटिं नङा होमबा औ नंगौ मा गाबोन रन्जितआ गावनि बिसिनि लेमाखौ गारगोन खोनासं नों जेरैब्लाबो गाबोननि मेलाव फाथैलाय बिसिथारनांगौ आं हारसिङै बोरै बिसि होनो हालायखो नेहाथारि आरो सोद्रोमाफोरबोथ' दं जों रावखौबो सिनाया नोंखौल' मिथिगौ खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखानायग्रोथोंसै नै बिफा मा फिसानि लिमाया मा ओंखाम जानो फैजेननायनिफ्रायनो दैखौनो लोङाखिसै ओह थां बिमा नों बुजाया जाय जाहोहैथां नाजानि दे निलिमा आइ नों बेबायदि जाया लोङा गाबबाय थाब्लानो दि जेंनाया जोबस्रांगोन बे नङा फिसा मैया मोनायावबो जायाखिसै एसे जानानै लाहैदो थां ओंखामबो ओंख्रिबो दंखाजोबो आइ
निलिमा आइ नोंनि बुंनाय रावनिफ्राय आं गासिबो हमनो हाबाय आइ अब्लाबो नों जावैसो रन्जितनाव थांफिनोब्ला मोजां जागौ आइ मानोना हिन्जावनि फिसाफ्रा बेफोरबायदि एसे एनैखौ सैज्य खालामनांगौ जायो नंगौ आइ हिन्जावफ्रा जेब्लाबो फिसायनि सिङाव थानांगौ जायो नोंबो जेखि बुङा जेखि खालामा गंग्लायनानै थाय बिसि फिसायनि गेजेराव बेबायदि खारदैनि बनदैनि एसे एनैया जालायखायो आइ नङा आयै आफा आं आंनि बिनानावखौ एसेबां खस्थ' होला आं माब्लाबाबो थांनो होआ नांगौबा न'आव थानानै बै प्राइभेट इउ एन एकाडेमि स्कुलावनो मिस्ट्रेस मावथोंसै आं प्रिन्सिपालजों रायज्लायना होनोसै उनाव गाव लांफैबा लांफैबाय आफा आदा आं बे बुहुमाव थांना थानो लाजिबाय नङा बिनानाव नों बिदि दाबुं जों दंना आं दंना नोंनि नोंना दङ हाब बिस्रा राव गैया नामाब्रा सिरिनो ओइ आमाइसो गथ' लावखार मा सिरिब्रा ओइ आमाइसो गथ' लावखार बेथ' बिरखां हालमाजिनि रावसो थांलाय मानो फैदों माथो दंलाय माथो आदा हालमाजिसोलाय औ आंसो मा खौरां आदा हालमाजि मिथियाखैदां माखौ मिथिमाराखैसो माबा नै बे नोंजामादै रन्जितआ गाबोन निलिमाखौ गारनायनि समाजनि मिटिं लिंहोदों आंनि बर' समाजनि मानगोनां मावथि लोगो नोंथांमोन आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन दिनै रन्जितआ गावनि अनजालि बिसि निलिमाखौ मानि थाखाय गारनो नागिरदों बेनि खेंफोरथिखौ होथोंसै मानगोनां आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो रायजो राजा नोंथांमोन आंनि आरो निलिमानि हाबा जानाया दिनैसिम बोसोरनैयानो जाबाय नाथाय दिनैसिमबो खुनु गथ'नि मोखां नुनो मोनाखै आं दा मेंबाय फाग्लाया हर सारनि जिरायथारागोनलै ओंखाय मेंबाय बियो होद फाग्ला गावनावनो जाखाया बे फाग्लाफोर नोंसोर बुंबानो जागोन नामा मालाय सिंनि बाथ्राखौ डक्टरनोबो खिन्था नङा खिन्थाबाय खेबसे नङा खेबनै खिन्थाबाय रोजा रोजा रां गारबाय सिलिगुरियावबो दिन्थिबाय नाथाय डक्टरा बे मोनसे फिथाइखौल' होयो नंखाय नंदोंमोन नै फोरमाना बेनो रायजो राजाफोर बेनो फोरमाना
हाया ओमफ्राय गारदो गावनि बयबो जौ लोंलानानै बे फैलानाया बे जागोन नामा गामियाव जा हमनाङा नामा बेखौ रायजो राजाफोर दसे सिरि थाथ' बे बाथ्राया खिथार आयं निलिमा थार आयं खोनाबाय रायजो राजाफोर बेबायदि गथ' बानाय रोङि हिनजावखौ सोर गारा जानो आंहाखि आंना इयुन गैया मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया आं जुदि दानो दुब्ला देनानै थाङोब्ला आंनि धोन सम्पति बे न'खौ सोरनो होलांनो आंनि जोलैखौ सोर रैखा खालामनो मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया नोंसोर मा बुंब्रा दसे सिरि थाथ'लाय आयं निलिमा नों मा बुङो आंहा फोथायनाय दं आंनो सम होबावब्ला आं रन्जितनि गोनांखौ सुफुंनो हागोन आंहा बेबायदि नेनायनि सम गैया आच्छा आफादगिरि आं फंनैसो बाथ्रा बुंनो हागोन ना बुं दे बुं रायजो राजाफोर जावैसो रन्जित आरो निलिमानि जुलिया बोसोरनैल' जादों सोरबा सोरबा बोसोरब्रै बोसोरबाजोंबो गथ' मोननायबो दं दानि जुगा गोनोखोआरि जुग हाथावैखौबो हाहैयो जाथावैयाबो जायो आं गोनोखोआरि थोननायखौ जेबो मिथिया आंनो दिनैनो दानो फाथलाय बिसिनायखौ नांगौ आं बेखौ गनायनो हाया बे माब्लाबा जानो हाया आं आंनि देरखौ फाथलाय बिसि होआ बाप मानि मिथिंफ्रा खोनासं बाथ्राया एसे दोरोदोब्ला जेखौ बुंदों बेखौ गोसोआव लानानै था अखा नायग्रोथोंसै नोंखौसो मोनगोन बेथ' मा बिबुंथि लानाय जाखो फरायना होनायसाय मानगोनां आफादगिरि बादि बिबादि पक्कनि सोद्रोमा नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा हौवा आरो हिनजावनि बिबुंथिखौथ' नोंथांमोनहा खोनाबाय दा आफादगिरिया मा राय होयो रायजो राजा नोंथांमोन आं बर' समाजनि आफादगिरि जानानै दिनै बेखौनो राय होयो दि रन्जित आरो निलिमानि गेजेराव फाथैलाय बिसिनाया दिनैनो जाथोंसै बे सिरांखौ होनांगौ आफादगिरि आंनि बिनानावखौ आं फाथैलाय बिसि होआ बे माब्लाबा जानाया दिनैनो दानो आं फाथैलाय बिसिनो नांगौ नों माखौ लाना माखौ देरजादों ब्रा बे बिरखाङा बोरोब्रा बिरखाङालाय फाथैया लाबोलै बिरखां नै फाथैया दे हौवाबो फैदो हिनजावबो फैदो स्रें गसंफैदो दे
फारफा फारफा हमदो दे दिनै रन्जित आरो निलिमानि गेजेराव सान आरो अखाफोर आरो रायजो राजाफोरखौ साखि लानानै आथैलाय बिसिनाय जासिगोन दान सोरां हरनि गावदां पुर्निमा अखाफोर बायदि दखरसे जोमै सिङाव एब्रेनानै थानाय बायदि जारौ गावदां महरखौ दाहोखोमासै सना नोंनि महरखौ नायै नायै सोरगोनि सुखु गोजोनखौ आं नोंनो होनोसै
बहाबाफोर दोनलुबाय नामा रिमि नोंखौ सोर लांनो फैयो आबा बैलाय रिमिया जोबोद मोजां माहि आरो गोसो गोथौ आदाया सोलाबाब्लाबो बिमाखौ मोजाङै बुंनानै हो मोजाङै फोरोंब्ला इयुनाव मानसि गिदिर जाहैनो हागोन आरो मोनसे खोथा रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों रिमि थादो हो आरो मोनसे खोथा रिमिया एसे आगोलसो गोग्लैदों बाजैनो खोन्थाहै शर्ट जामाखौ सुनानै होथों अफ मा जालायखो अफिसाव थांखारनाया अनजिमा गोसो जायो नोंखौनो बिदि खाथियाव लानानै अराय सम नायबाय थानो होमबा ओंखामबो दाजासै दैबो दालोंसै अफिसावबो दा थांसै गोसोआथ' बेखौनो सानो मिथिगौ अनजिमा नोंखौ बिदि खाथियाव मोनोब्ला आं मुलुगखौनो बावगारलाङो आं जुदि बोरैबा थैग्रोबायब्लालाय अनजिमा बिदि खासे बाथ्राखौ नों मानो बुङो आं खेलायनानैसो बुंदों अनजिमाया आंखौ बिब्दि बिखादा गावो हामबाय जाबाय थैजासे बेबादि अनलायनो गोबाव सम दं आबा नों मा नायदों आबा जोंना आइया माथो फटकसो जाखो रिमि आइ नोंनि नोमाया बाहाय गैया बै गोजौआवसो थांदों बियो गोसो जाबानो फैनो हाया बेखायनो नोंनो बेखौ नायनो गालांदों गोजौआव आइया मा खालामहैदों बेरायहैदों बेरायहैनायानो एथ' गोबाव दाबो फैया फैनो गोसो जाब्लानो फैनो हाया एर'प्लेन मोनाखै बियो ए आइया एर'प्लेनजोंसो फैगोन औ आबा जोंनि आइया आंखौ मेडाम निलिमा बायदि अनगोन ना अना
फैनाय अखाफोरा सिमां लुफावलाङो नायबोलाबो नोंखौल' नुयो मेसेबोलाबो नोंखौल' नुयो माया दं मोजां मोनलायनायाव गोरबो मोननैनि आंगो सोमोन्दोआ दानसोरां मोनाबिलियाव सान नोंखौनो गोसोखांनानै मेथाइ सुजुफ्लाङो मेथाइ लिरो देंखो बोनानै गावखौनो गाव आं बावगारलाङो माया दं मोजां मोनलायनायाव हर सान लुबैयो नोंखौल' बिखाया दानसोरां मोनाबिलियाव आंखौ उन्दुनो होलिया सान गोसोआव फंसेल' राव सिमां मोगथां नुयो नोंनिल' भाव माया दं मोजां मोनलायनायाव अराय सम लुबैयो नोंखौल' सेराव दानसोरां मोनाबिलियाव दानसोरां मोनाबिलियाव उन्दुनो हालिया आंबो आबा रिमि गोजानाव थानायखौ रायखांनो हामा मिथिगौ होयो थां सनागिरायदि थां अनजिमा जोंनि अनलायनायनि नेरसोन रिमिया नोंखौ सोंनानै आंखौ जारला खालामबाय थायो अनजिमा नों थांनानै थानायमोनब्ला रिमियादि बेसेबां खुसि जागौमोन अनजिमा जोंनि आब्रा फिसा रिमिखौ आं मा होननानै थगायबावनो रिमि आई
बेजों नोमा फैयाखै दिनै फैया होननानै दहाय मबाइलजों खिथाहरदों आंनो आंनो मानो खोन्थायाखै आं रायलायगौमोन ना रिमि हामबाय हमवर्क खालामनो सम जाबाय थांदो सिङाव नों आंखौ बिदिनो सामफ्रामबो थगायबाय थायो आयौ हाबाब सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि मुलायलायनाय देरलालालाय नै सोर जाखो नों Yes. आयौ एसे खाथियाव लेंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2. अमा हान्थु आयौ मा अमा हान्थुसि बेलाय जोंनाव अमा हान्थु गैया 1, 2, 3. बोरमा गुन्थु 3. आयौ मा बोरमा गुन्थु थ्रिसिबिलाय बोरमा गुन्थु थ्रिसिबिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायसै 1, 2, 3, 4. अमा गुफुर मा अमा गुफुरसिबिलाय जोंनाव अमा गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया रेन्दाव ए रिदाव लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावखो होमबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no. Why no? आयु मा थेमथेम फारसेनिफ्राय सिफायनाय बायदि रायलायखो होमबा बे मा मेगन खेबखो होमबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am dog. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Dog माने Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होमबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water. आयु मा वाटारसि दै ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि सालिया सिनाय हाखि गावब्रें एबार ब्रें बिरफायाबा गला नों बेथि गावब्रें ना लोंदो आदा थांखो मिस्टी गडै I'm Kambrang. I'm Kambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया गावब्रें गोसोथोआबा गबावगोन आयै मा एसे मोजां बबेनि सिख्ला बेलाय हे आफा गणेश ठाकुर खाफाल मोजांथ' सानै हिनजाव मोनबाय आंहा सासेबो गैया बोर होदो ठाकुर गरांखो
दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला बबे जिल्लानि नों मा गामिनि बबे जिल्लानि नों मा गामिनि मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला बबे जिल्लानि नों मा गामिनि बबे जिल्लानि नों मा गामिनि साननानै मोनाखै मुङा नोंनि मा बोदोर जायो मिथिनो लुबैयो साननानै मोनाखै मुङा नोंनि मा बोदोर जायो मिथिनो लुबैयो आखु फाखु मोनबाय आं फोरमायनो मुंखौ आंनि जोहोलाव नोंनि सिगाङाव आखु फाखु मोनबाय आं फोरमायनो मुंखौ आंनि जोहोलाव नोंनि सिगाङाव मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव मानोबा फैदोंमोन नोङो क'क्राझार सहराव दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला गुमैनाव फैदों आलासि जानो लोगोसे आरो लजिं नागिरनो गुमैनाव फैदों आलासि जानो लोगोसे आरो लजिं नागिरनो लोगो मोनगोन ना मोनला माब्लाबाफोर लामा सामायाव सोंनानै लानो अनजालिनि मुंखौ सोंनानै लानो अनजालिनि मुंखौ आया बेसे जोहोलाव सिनायनो नोंखौ बबे जिल्लानि मा गामिनि दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला दख'ना गोमो सादोर गोथां गाननानै फैनाय अनजालि सिख्ला बबे जिल्लानि नों मा गामिनि बबे जिल्लानि नों मा गामिनि मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला मानोबा नांगौ आदा सोर जाखो नों सेंग्रा जोला बबे जिल्लानि
परि रेस्टुरेन्टाव हाबनाय लोगो लोगो नोंखौ मोदायजो परि सिख्ला बादिसिम नुलांबाय आं खिन्थागोन ना मुवा नोंनि मा अन्नानै खिन्थादो मिथिनो लुगैनाया हामथारला सेफालि नों दुखु दामोन हिन्जाव गैयि न'आव गुबुन सिख्ला नुयोब्ला मानसिफ्रा गुबुन नोजोरजों नायगोन नों आंनि बिबोनांब्लाबो गुबुनफ्राथ' मिथिजोबाना बुजिबायना आं मा बुंनो सानदों औ गुमै नों लजिकखौ नागिरनांला आं नागिरनानै दोननोसै नों मालाबाल' खबर लाफैदो दे गुमै मादै नों थांफिनसै ना औ सना थांफिनसै आं थादो दे गुमै दे मोजाङै थांदो दे बाय अह रन्जित सानजौआ रन्जित सिखारद' रन्जित सिखारदो ना मैया द्लाम लोंनाय जाथारदोंमोन ना डार्लिं थां रन्जित आं देलायगौ माने साहा खापसे फुदुंना नालाय अके डार्लिं नोंनि थाखाय जेखौ थिनो बेखौनो मावनो थियारि अह रन्जित आहा फ्रेस जाखाबाय ना अके डार्लिं डार्लिं गुदुं गुदुं उखुन्दै खुलायलायनाय साहा थेंक इउ जा गोदै एथ' गोदै साहा आं लोंनो हाया डार्लिं आहा दानो मोनसे गोनां खामानिनि थाखाय बाहेरायाव थांनांगौ जानानै फैदों नों ओंखामखौ संनानै जादो दे आहा हास्लाबथ'ला नों थाङाबा जाया नामा डार्लिं अह रन्जित नों खस्थ' खालामनानै संनानै जादो दा मोनायावबो गोबाव जाबोनो हागौ संनानै जानानै आंनो बेयावनो खुनानै दोनफै साइनबर्डखौलाय थुला सोरबा आंनि अनजालिखौ मेगन खेब्बा अह सरि डार्लिं जाबाय डार्लिं हारे रिमि दिनै माने इसेबां थाव गखो नोंहा गोसोआव गैया दिनै मा बाराय अ सरि दिनै सुनिबार बाराय ना बेफोरखौ दोनथ'दो आबा आं नोंनो दिनै जोबोद मोजां जिराद लाबोदों फसायगोनथ' आंनि अनजालि मैनाया फसायनानै लाबोदोंब्ला आं मानो फसाया सियर बिदिब्ला मेगना मेसेब अके मेसेबनोसै आं दे
फैबायथ' आबा मानोथो गसंनानै थाखो जिरायदो जिरायथ' आं दानो फैफिनगोन जिरायथ' मेडाम रिमि मेडामखौ सोर लिंबोआ आंसो लेंबोदों आरे निलेमा नों बेफोरखौ मा खालामदों बिदि गुलाय गुजायबाथाय आंहा नायनो हाया हा बाजैयालाय बहाथो थांदों बहाबा थांदों नामा ना लोमजाबायदों नोंथ' आंनि सोंनायखौ फिनाखसै मा जाखो ना माबा गाज्रि जादों मेडाम फै जोंनि आइखौ नायनोबा मेडाम जोंनि आइया बैनो मेडाम जोंना आइया बेनो जोंना आइया बै सोरगो रायजोआवसो थांदोंनो बेरायनो देनां आं देरबासो फैगोननो एर'प्लेनजों मानसिखौ सानसे बिदि थगायनानै दोनबाय थानो रिमिनो सोरबा सासे गोदान बिमा नागिरनानै होफैदो रिमि थादो दे मेडाम नों जोंनावनो थालांदो जेब्ला नोंनि नोमफाया थानो थिनगोन अब्लासो थालांगोन बुजिबाय रिमि आबा मेडामखौ थालांनो थिनना रिमि मोजां गथ'आ बिदि अख्रा खालामनाङा हो आंहा न'आव गोबां खामानि मावनांगौ दं आं बिदिनो सानफ्रामबो फैबाय थागोन ना दिनै थाथ'दो हो बेसो मोजां गथ'आ Dragon, Dragon darling. उरायना डार्लिं वेलकाम वेलकाम नोंखौनो आं नेगासिनो दंमोन उरायना नों मिथिगौ रबारा जेसेबांनो बोयो एसेबांनो लावो नाथाय बारा बोयोब्ला जनोबो हागौ आं बारा बुजियाखै नों रनजितजों सानफा एफा मोनलांनानै उनाव गावनि बिजनेसखौ बावलाङोबा जानाय नङा आं गाइखेर जानाय गथ' गोरलै नङा डार्लिं नों सिन्था दाजा नैबे उरायनाया जेब्लाबो नोंनि नायलांबाय था रनजितखौ बे उरायनाया सानसे समाव बाहा देउरिया हरगोन थैंक यू स्वीट हार्ट थैंक यू
ओइ रिन्दाव बिनानाव गथ'बानो रोङैखौ लानानै बेरायाब्लानो मानो मालाय सिख्लाखौ लानानै बेरायखोब्रा नोंलाय गावनो बिनानावानो मोजांसिनलै जाम्बालाय साला जाम्बाथारलै बियो जाम्बा ओंखारथ' बिसोरजों नांलायनानै जेबो लाब गैया मा बुंदों नों मा बुंदों ओइ नोंनि दादागिरिया सोलिया बुंबावलाय दावग्रा नोंसोरो साला साला माबा जादों गोख्रै ओंखार आरे रिन्दाव मा जायामोन जों लामाजों थांगासिनो दंमोन बेयावनो बिसोरो सिस्टारनि खोथा लानानै गाज्रि रावजों संफैदों आंबो खोनाजोब्बाय सिस्टारनि जारिमिनखौ जोबोद गाज्रि जादों बाय बियो सोर रिन्दाव नोंथांनि सयसा थिगैनो दं दाजाखोमाल' बै गारिया गंसेया सोरनि बैया मा बिसिनि आरो गंसेया आंनि दे बिदिब्ला थेंक इउ बेस्ट अफ लाक थेंक इउ Hey Narjari be गारिया ला मा नंखाय बाखाय सासे रिन्दाव बायदि मानसिजों बुजा हरबाय नोंसोर मा एसेबां गोलोमदोंसैलाय हा हुसियार दिनैनिफ्राय बेबादि नाबां जाबां खामानि दामावसै बुजिबाय हा बोरैबा खेबसे हमजायोब्ला पुलिसा गासिबो मोनथिजोबगोन बेनि थाखाय सांग्रां जा Okay? Sir, बै मानसिफोरनि गारिनिफ्राय नैबे डायरिखौ मोननाय जादों सर ड्रागन नार्सिं हम सिलिगुरि बेनि ओंथिया मानि सिलिगुरियाव ड्रागन मुंनि नार्सिं हम दं रनजित सरगयारियाथ' रिन्दाव बिबोनां नीलिमानि फिसाय जाय एसे आगोल बिसिखौ फाथायलाय बिसिदों हेलौ सिलिगुरि पुलिस स्टेशन ना आं क'क्राझार पुलिस स्टेशननिफ्राय बुंहरदों आच्छा नोंथांनि सिलिगुरियाव ड्रागन मुंनि नार्सिं हम दं नामा मा गैया अके सार थेंक इउ बेनि ओंथिया मानि जोंनि क'क्राझाराव ड्रागन मुंनि गेंदोलोआ हाबफैनानै दं नार्जारि सार दिनैनिफ्राय मोजाङै नोजोर खालाम ड्रागननि सोद्रोमाया टाउनाव सोरबा बेरायो नामा जागोन सार ड्रागना दि मासे गिलु बालु जुनारनिसो मुं बे जुनारनाव बोरै नार्सिं हम थाखो सार असम्भब बियो
Stop it! Sorry, sir. No, excuse me. फंसेयाव फंब्रै खोथा रायलायो नों। Bye. दासो बबेनिफ्राय? आं पार्टिनिफ्राय। दोनबोग्राया सोरमोन? ड्रागन। बियोथ' गावनि मोखांखौ जेब्लाबो दिन्थिया आरो बेनो नोंखौ दोनबोदों। ड्रागनजों नोंहा मा सोमोन्दो दङ? बिजनेस। मानि बिजनेस? बिजनेस। रन्जित, आं मेंनानै फैदों। नों आं उल्टां फाल्टां सोंबाय दाथासै प्लिज। आं उन्दुनो ओंखारबाय। रन्जित, हरनि 1 बाजिबाय। दासिमबो मा खालामबाय थाखो? कन्ट्रेक्टनि बिलखौ चेक खालामदां। सोरनो बेसेबां हरनांगौ आरो बेसेबां मोनबावनांगौ दं। ओहो, रां। खालि रां। राङानो सानसे जागोन नोंखौ। ओजोंदि बिसिबा गोबावनिफ्राय एमाव नेनानै दं। बेखौ थाल गैया नोंहा। दोन। बेफोरखौ उनाव नायबाय था। फैदो। रन्जित, उन्दुग्रा लाबानो सोरखौ नेबाय थाखो? आं आइ निलिमाखौ लानानै मोनसे बाथ्रा सानदोंमोन। मा बाथ्रा होनदों बिफा? बुंनायसाय। आंनिब्ला आइ निलिमानि थाखाय गोदान न'खर नागिरदिनि। नों मा बुङो? आंनि थाखाय आरो जेबो सिन्था खालामनांला आइ आफा। आं आरो रावखौबो दुखुआव खोख्लैबावनो सानला। थादो, आं फरायसालियाव थांनोसै। मा निलिमा फरायसालियाव?
बाजैया बेनो नामा? बाजै नों आं फैयागौमानि थाबाय थाथ'। फैदो सेफालि। सेफालि बिसोरनो आफाया। आयै आफा बियो सेफालि बिजनेनि। जाबाय जाबाय फिसाया मेंबाय बियो बेफोरखौ उनाव खिथाबाय थादो। बे निलिमा उन्दुग्रायाव लांदो थां आफा। नङा नङा नों उन्दुग्रायाव सैखादो। नङा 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 बे न'मा न'आव सैखादो। रिमिया माने दाबो ओंखारबोदिया होमबा ना मेदाम निलिमाजोंसो? रिमियाथ' माथो मेदामजोंबो गैया। मा जाखो बेलाय? ना सोरजोंबासो थांगौमोन नामा बेलाय? मा आदा सोरखौ नेबाय थाखो? रिमिया दाबो ओंखारबोआखै। मा? बिदिथ' जानो हाया स्कुलाव रावबो गथ' गैला। मा? रावबो गैला? कि जानि सोरजोंबा थांफाबाय। र' आंबो थांफानि। गोसो बायबा जानाय नङा थ' न'आव नायनि। रिमि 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 गामोखालि रावजोंबो थांफेरा दिनै मा जाखोमा बियो? ना साराफोरसो किडनेप? नङा बिदि साबजाय रावखौ दा बुं। थलाय स्कुलथिंजायनो कि जानि बाथरुमफ्राव थांदोंमोन बेयावनो सखिदारफ्रा मारि थेबफ्रांनानै दोनबायबायदों खोमा। औ रिमि नों? रिमि नों मानो बिदि खालामा? नुवाखै नोंनि थाखायनो नोंनि आबा बेसेबां दुखु मोननांदों। अफ' मोजां गथ'आ बिदि मालायखौ दुखु होआना। बिदिब्ला आबायाबो मोजां मानसि नङा। रिमि नों समायला दिनैनिफ्राय बिदि खालामा होननानै। मेडाम नोंबो समायला जोंनाव सानफ्रामबो फैबाय थागोन होननानै। दानिया फैबाय थासिगोन दे। समायलायाबा आं गनाया। सयथि
आं आरो आंनि आइ आफा गासिबो बिनानाव निलिमानि खोथाखौ लानानै जोबोद सिन्थायाव गोलैनानै दं। बिनि खाफालखौ रन्जितानो जाबाय। रिन्दाव, बेखौ सोरबा सासे मोजां मानसि नायनानै बिलाइ हरा मानो? सोर लांनो, सोर हाबा खालामनो बेबायदि? नोंबो ना रिन्दाव मा सानो? निलिमानि थाखाय निलिमाखौ अनसायग्रा थागोन ना? निलिमा बायदि लेखा गोरों गियानि मानसिखौ सोर बासिनो हानो? गमा मायै, नोंनि बुंनाया जायोब्लाथ' बहा हारसिं जाखो? आंलाय माथो जाखो? आं बेखौ बुङाखै। आं दिनै मेडामखौ लांफायाबा हारसिङै थाङा। सफैबाय। औ। मेडाम, नों दिनै जोंनि न'आव थाङाबा आंबो न'आव हारसिं थाङा। आबाया थगायसुलासो नोंखौ लांनो होननानै। रिमि, बिफाजों बिदि जिद खालामनाङा। थांदो थां। रिमि! बेनो सासे बिमानि गोनां। आदाया मानो बेनो सासे बिमा लाबोनानै होफैया? निलिमा, रिमिनि रावखौ नाङा। बेनो नोंखौसो नांगौ। राजद' नोङो रिमिनि बिमा जानाय। रिमि? थ' आं न'सिम दोनलांनानै फैनोसै। थ'दो, आं न'सिम दोनलांनानै फैनोसै। थेंक इउ। मा थेंक इउनि बाथ्रा दं? नोंनि जिउ जारिमिनखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय। निलिमा। मा आदा? नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन। बुं आदा, गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा? नों जेरै सासे हौवाजों नासयजानानै जरा गोमानांदों, थिग बिब्दिनो आंबो बुंनो थाङोब्ला जों सानैनि जिउ जारिमिनानो मोनसे दिङागिरि। नों मा बुंनो सानदों? आं बुजिबाय आदा। नाथाय बेखौ नों बुंदों ना रिमिनि सासे बिमानि आंखाल जानायाव? मोननैयावबो। नों मिथिबाय आं मानो रन्जितजों फाथैलाय बिसिनानै गारजाया? आं गुबुननि बाथ्राखौ जेबो फाजाया। नों फाजायाब्लाबो समाजा आंखौ मा बुंगोन, मा सानगोन? आसि फिसा सोलु आसि बिमा सोग्रा होननानै सानसे मुगैगोन आरो नोंखौबो मिनिगोन। गथ' बानो रोङै सासे सांग्रिमा बान्दि हिन्जाव। दाहोनो आंनि गोसोखौ, दुखु दाहोनो आंनि जिउ सोलेरखौ। अनजालि आङो हांमा थागोन। अनजालि आङो हांमा थागोन।
दाहोनो आंनि गोसोखौ दुखु दाहोनो आंनि जिउ सोलेरखौ अनजालि आङो हां माथागोन अनजालि आङो हां माथागोन जाया आं जेबो साना हो गुबुनखौ सिबिखोना बिबारानो आंनि फामि बिबार संसारनि दाहोनो आंनि गोसोखौ दुखु दाहोनो आंनि जिउ सोलेरखौ अनजालि आङो हां माथागोन अनजालि आङो हां माथागोन संसारनि सुबुंफोरा जेखि बुङा मिथिंगा बिमाया जेखि साना थेवबो नों आंनि मिजिंखौ फेलें खालामनो हाखाला नाथाय आं आइ आफानो मा होननानै खोन्थाबावनो दिनैनिफ्राय आं नोंनि मुंखौ नीलु होननानैल' गाबज्रिसिगोन नीलु
पापा नङा आइ बियो नोंखौ जेबो गाज्रि मोनाखै लाजिदोंसो मानो आबा बेफोर गासिखौबो नों बुजिनो हाजोबनाय नङा देनां देरबासो नों बुजिनो हागोन नै बिफा मा नों बे निलिमाखौ नायाखै बेखौ नुनानैथ' आं नोंनावसो सोंनो सानदोंमोनलाय आंबो बेखौनो नोंनाव सोंनो सानदों होमबालाय एखे एखे गार' थां एखे दुइबार खालामहैथां हे इसोर नोंखौ हाजासे साबायखर आंखौ सासे गथ'नि बिमा जानो बोर होनायनि थाखाय हे इसोर आंनि गोसोखौल' आरो दा सिफायसै रिमि मा आइ दिनै नोंखौ मानोबा जोबोद खुसि खुसि नुथारदों आइ निलिमा आइ नों माबा मोनसे होखोमाथारबाय बुं आइ बे रिमिया सोर आयै आं सासे गथ'नि बिमा जाबाय मा नंगौ आयै आं बुंनाय रावा सैथो बेखौ नों मा बुंदों बुं बे गथ'आ सोरनि आदा देरथुमनि आयै नों बेबायदि सिखाव खामानि मावनानै दं गुनु बेखौ मा खालामनो नागिरदों नोङो खोनायाखै नोंनि फिसाजो मोजाङा खेबसे समाजजों मिनिजानानै बिमा बिफा आरो बिदाखौ लाजि फोनांखांबाय आरो दिनै समाजजों मिनिजानाय आरो गुस्थि फेनजानाय हाबा मावबावबाय बाथ्राया बे नङाथ' गुनु थां निलिमा आइ बाहेरायाव सोर फैदोंलाय नीलु गासैबो बाथ्राखौ आं नोंसिनि आइ आफानो खिन्थाजोबखाबाय नोंगौ फिसा देरसुंनि साननायाव आंहा जेबो हेंथा गैया बिदिब्ला रिमिया नोंनिसो फिसा साबायखर फिसा आइ निलिमाखौ सासे गथ'नि बिमा खालामनानै बेनि समाजाव सुफुंख' हायै खहाखौ सुफुंनानै होनायनि थाखाय बेखौ मा जायो आंखौ आबै ओमफ्राय बेखौ आबौ जायो दे सना आंहासो आबैजों बामजानो मोनदों आबै आं आबौजों बामजानो फै आबै फै रन्जित गोख्रै हर द बुंबायना राङानो गैला आं जेबो मिथिया आंनो दिनैनो दानो 50,000 रां नांगौ आं दाख्लैसो नोंनि आखायाव 20,000 रां होखाथारदोंमोन बे साननैसोआव एफा बुरजा राङा बहा थांजोबखो दानि दिनाव बे 20,000 राङालाय मा रोजासोनो समानसै जेबो बेसेन गैला आंनाव 50,000 ल'खासै आं मिथिया आंनो दानो 50,000 नांगौ उरायना बेबायदि गासिबो बिरन लांजोबोब्ला न'खरा बोरै सोलिनांगौ जानो लोंनाय हायाब्ला मानथो हाबालाया आरो बोरो दिनैसिम बोसोरसेयानो जाबाय मानो फिसानि मोखां नुनो हादिया फिसा गैयिनि दाया गासिबो नोंनाव जोब निलिमानि जेबो दाय गैया बेखौ आं फोरमान मोनबाय
हेलौ मिस्टार इन्दाव इन्सपेक्टर साहब बबेनिफ्राय मबाइल डिउटियाव ओंखारदों आं आच्छा नोंथांनि सिस्टारखौ रन्जितजों गारलायनायनि सिगां सिलिगुरिनि ड्रागन नार्सिं हमाव चेकआपनि थाखाय लांदोंमोन नामा लांदोंमोन मानोबा आच्छा बेनि माबाफोर फोरमान प्रेसक्रिप्सनफोर दं नामा दं रन्जितआ आफादगिरिनो फोरमान हिसाबै होनायखौ आं लानानै फैदों नों मोजांखौनो मावदों अन्नानै नोंथाङा बे प्रेसक्रिप्सनखौ आंनि अफिसाव लानानै थां बिब्दिब्ला रन्जितआ निलिमाखौ मोजाङै चेकआपखौनो खालामाखै जानो हागौ थारैनो रन्जितआ निलिमाखौ मोजाङैनो चेकआप खालामाखै जानो हागौ आंबो बेखौनो सानदों आच्छा नोंथाङा रन्जितनि हिनजाव गदाय उरायनाखौ नुबाय नामा नुवाखै थेवबो मुंखौ उरायना होननाय खोनादों उरायना मा नोंथाङा सिनायखायो नामा सिनाया नाथाय बै डायरियाव उरायना मुंनि सासे हिनजावनि मुङा रोखा रोखा लिरनाय दं नोंथांनि बायदिब्ला रन्जितनि फिसि गदाय उरायनाया ड्रागननि मानसि जानो हागौ बेथ' रन्जितनि हिनजाव गदाय उरायना अन्नानै रथ'नाय प्लिज नोंनाव फंसे खोथा सोंनो मा खोथा नों रन्जितनि बिसि गदाय उरायना नङा होमबा नंगौ मानो आं रन्जितनि बिसि गिबि निलिमानि बिदा रिन्दाव मिथिखागौ गाहाम उरायना नों आंनि बिनानावनि समान अन्नानै खोन्थागोन ना ड्रागनजों नोंहा मा सोमोन्दो दं रथ' दिनैबो आं दिन्दाखौ पुलिसजों नुदोंमोन नोंनि सोमोन्दै सोंदोंमोन रिन्दावनि सोमोन्दै मोनथिनो नाजानाय मानिया मा आं गासिखौबो मोनथिजोब्बाय देखर आरो खांख्राय रिन्दावखौ जेराव गिलिगोमना जेरैब्लाबो सुट खालामनांगौ निलिमा थांफिननायनिफ्रायनो न'खौ मानोबा लांदां मोनथारबायहाय रिन्दाव बिफा बे लांदां जायगाखौ सुफुंनांगौब्ला फिलाप दा गेप आलि टाइट पुरुन करिब लागेले बिहामजो लायनांगौलै बिमा आयै माब्ला बिहामजोजों आफा ओंखाम खुरबाय आफा नबाबलाथ' होनजानो मोनबावनोलाय खाफाल माब्ला नै बावरिफोर फिसौआ गाबबाय न' दौदो होननो मोनबावलायनो लाजिया बिदिखौल' खुदैगोसै नोंहा सेंग्रा गोरलै बायदि नोंगौबोलै माबा गोसोखौ बोरायसिन माबा सेंग्रा गोरलैसिनसो मोनलायलांबाय आङो बोरायसिन गांसो गोरलैसिन नागिरो होनलाय माथो बिब्दि होननानै आं सोरखौ एदावदों हा सोरखौ मा खालामदों आंलाय गावनिखौल' सानो बियो ओजोंदि फिसालानि हाबानि थाखाय जानजि खाफ्रानांसिगौ बेखौ सानहरला बियो मा गाबदों माखौ सिन्था जादों नोङो नै फान्था गेल्लाया बावैनो जबथ' लानोसै बिजनियाव आंनि आइ आफाखौ नों जेबो दासान नोंसिनि आइ आफामोनासो मा साननानै दं आंनि मेगन खेबनायानो आइ आफानिबो मेगन खेबनाय
बिब्दिब्ला थौ दानो आइ आफाखौ लोगो हमनो थांदिनि बहा बिजनियाव नोंनि रैरुब महर जारौ गुस्थि फारनै फावदुर खावलाय आरो सिख्रिबदा बायदि खानाय थावसिनि मोदोमनाय आंखौ फाग्ला खालामबाय सना नोंखौ दि आं माब्ला आंनि दुंबुद बिखायाव बजबनानै लानो मोनगोन सोरबा दङबा फैदो दिनाव अन्नानै रैखा खालामफैदो अन्नानै आच्छा मिस सेपाली रिन्दावखौ गुलि खालामनाय समावहाय आरो उनावहाय खाथि खाला सोरखौबा नुदोंमोन नामा गैया सार आं रावखौबो नुवाखै सेपाली नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंगौमोन